जोंनि ओनसोलनि जयपुर ओनसोलनिनो बिदा फंबाय आदिबासीनि नेता बिथांमोनजों आरो जोंनि बिसमुरिनि ओनसोलनि गासै सानसुमै इन्टेलेक्सुवेलफोर जयै जुथायै दिनैनि समावहाय जोङो बे दावरावखौ बोरैबा गैया खालामनो हायो नामा, बे गिख्रंनाय सभाबखौ जोङो बोरैबा फोजोबलांनो हायो नामा, बेनि सोमोन्दै गुवारै सावरायदों। दा बावहाय बिनि सिगां बिथांमोननिफ्राय खोब स्पष्टयै बुंबाय जे एखे जोंनि धोरोमनिफ्रायनो बेखौनो बुंनांगोन जे बिथांमोननिफ्राय बुंदों जे जोङो बेखौ फोजोबनोब्ला बे गिख्रंनाय गोसोआव गिनाय बेफोरखौ जों फोजोबनांगौब्ला जोङो मोनसे खामानि मावनांगोन। बे खामानियानो जाहैबाय जे जोङो मोनफ्रोमबो गामि बेंगिरिजों लोगोसे गामिनि गोरायुंफोरखौ लानानै बिथांमोननो मेसेज होनानै बा रायजो राजाफोरनो जे जोङो दिनैनि समाव गिनाय भाबखौ जोङो गैया खालामनोब्ला जोङो बे समावहाय मैया जे जालांनाय आरो जाबावनो हागौ नामा बेफोरखौ जोङो मोनसे लाइनजों फोजोबलांनो थाखाय बे समाव बिथांमोननि गामियावहाय जोंनि मानसिया गोनांथार खामानि दंब्लाबो बे समावहाय थांथ'नो नाङा आरो बिथांमोननि धोरोमनिफ्रायबो बेबादिनो लाबाय आरो जोंनि धोरोमनिफ्राय बिदिनो खालामबाय होननानै जोङो दिनैनि समावहाय जों फोसावनो सानदों।